खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थालायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायग्रोबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। पन्चायत बिसायख'थिनि भट साननाया सोलिबाय थानायनि गेजेरावनो बिलासिपारायाव मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला पन्चायत बिसायख'थिनि थाखाय भट साननाया सोलिबाय थानाय समावनो बिलासिपारानि खम जिल्लानि भट मिरुआव गावनि डिउटि मावबाय थानाय समावनो प्रेसार स्ट्रक जानानै सासे पुलिसा जिउ खहा जायो। बे प्रेसार स्ट्रक जानानै थैनाय पुलिसखौ श्यामल चन्द्र राय होननानै सिनायथि होदों आरो मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा बङाइगाव जिल्लानि तुलुंगियानिमोन। दासान्दि बिथाङा सापर पुलिस थानायाव डिउटि मावोमोन नाथाय दुखुनांथाव बिथाङा प्रेसार स्ट्रक जानानै हरखाबै रुंसारि जायो। क'क्राझाराव ट्राइबेल संघ गेस्ट हाउस लुबाय थानायनि सायाव ट्राइबेल संघनिफ्राय मोनसे गोख्रों खेंफोरथि होनायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोना फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय 5 मेआव थानायाव गांसे एजार होनाय जादोंमोन मानोना पाथरघाट ओनसोलाव थानाय वाटार रिसोर्सनि हाखौ क'क्राझारनि ट्राइबेल संघआ नांनानै सोरखारनिफ्राय गनायथि मोननाय जादोंमोन। मानोना सोरखारा बेखौ सोरखारनि हा बुंनायनि थाखाय 666 दाग नं हाखौ क'क्राझार ट्राइबेल संघनो थांनाय 13 नभेम्बराव हगारनानै होयो। बेखौ लानानै सेन्ट्रेलनिफ्राय मोनसे स्किम मोननाय जादों जेराव क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघआव मोनसे ट्राइबेल रेस्ट हाउस नांगौ बेखायनो बे स्किम मोननायनि थाखाय जों कनस्ट्राक्सननि खामानिखौबो जागायदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बे जागायबाय थानायनि गेजेरावनो सिगाङाव नायफैनायाव न'नि ग्रिल आरो बायदि बायदि न'नि मुवा बेसादफोरा थिगैनो दङमोन। नाथाय जेब्ला एलटमेन्ट मोननायनि उनाव न'नि माखासे जिनिसफोरा सानफा एफा गोमालांनो हमदों न'नि ग्रिल थिं आरो बायदिफोरा दायो लांदां जानानै दङ। बेखायनो जों बेबादि थासारिखौ नुनानै थानायाव गांसे एजार होदोंमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय बेनि उनाव बे ट्राइबेल रेस्ट हाउस लुनाय साखाथिनिनो चन्दन पाल मुंनि सासे सुबुङा बे ट्राइबेल रेस्ट हाउसनि न'नि थिं ग्रिल लांखुमानायखौ मिथिनो मोननायनि उनाव जों बेफोर मुवाफोरखौ लाबोफिनदोंमोन नाथाय चन्दन पालआ ट्राइबेल रेस्ट हाउस न' लुनाय हाखौ गावनि हासो होननानै फोसावदों। नाथाय बे सोरखारनिफ्राय गनायथि मोनखानाय एलटमेन्ट जाखानाय हाखौ माबोरै गावनि हा होननानै बुंनो हाखो बेनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिदों चन्दन पालखौ आरो बेबादि नंखाय बानसावनायनिफ्राय जानगाराव थानो नांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघनिफ्राय। तेजपुराव गंसे दावबायारिफोर गाखोनाय बास गारिया गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला तेजपुराव गंसे 45 जनसो दावबायारिफोर गाखोनाय बास गारिया बरपेटानिफ्राय सिलापुथार फारसे फैबाय थानाय समावनो हरखाब तेजपुरनि गटलंआव कन्ट्रल गोमानानै लामा साखाथिनि गोथौ हाखराव गोग्लैहैयो जायनि जाहोनाव बे गिख्रंथाव जाब्रबथायाव बास गारिनि सिगांनि ग्लास आरो उननि बाहागोआ गाज्रियैनो बायख्रेबदों। जाब्रबथाय जानाय बास गारियाव गासै सा 45 दावबायारिफोर दंमोन बेनिनो सा 15 दावबायारिफोरा जोखोम जादों होननानै खौरां मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय सराइबिलाव मैया बर' बिमा सानजों लोब्बा लाखिनानै गुबुन गुबुन जायगायाव बर' बिमा सान फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो गसाइगावनि सराइबिलाव दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव बर' बिमा सान फालिनाय जादों। बर'नि सोमावसारनायाव पुलिसनि गुलियाव हारिनि थाखाय जिउ बावलांनाय गायदे बसुमतारी आरो हेलिना बसुमतारीनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनानै मान बावो। मख'नगोनांदि 1988 मायथाइनि 12 मेआव गामिनिफ्राय सा 8 दायगैयि सुबुंफोरखौ पुलिसनि आखाइनिफ्राय बासायनो नाजानायावनो पुलिसनि गुलियाव जिउ खोमानो गोनां जादोंमोन गायदे बसुमतारी आरो हेलिना बसुमतारीआ। हारिनि थाखाय जिउ बावसोमनाय गिबिसिन मुंख्लं आइजोफोरखौ गोसोखांनानै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा गासै BTR ओनसोलावनो बर' बिमा सानखौ फालिनाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन MLA रबिराम नार्जारी, BPF दोलोनि दैदेनगिरि उइलियाम नार्जारी आरो ओनसोलनि गोबां सोद्रोमाफोरजों लोगोसे आबोफनि मावसुमाफोर आरो गोबां फरायसाफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गुवाहाटी पुलिस बिफाना लालमाटि ओनसोलाव गोबां लाख रांनि आयेन बेरेखा गुबुन हादोरनिफ्राय लाबोनाय सिगारेटनि मोनसे गिदिर शिपमेन्टखौ बोखांनो हादों। मोनसे स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननाय लोगो लोगो बशिष्ठ पुलिस थानानि बिबानगिरि कपिल पान्डबनि दैदेननायाव मोनसे पुलिस हान्जाया सिग्रोमनाय हाबाफारि बानजायदोंमोन। जेराव आयेन बेरेखा लाबोनाय बेसादफोरजों लोगोसे गंनै गारिखौबो हमनो हायो। बे सिग्रोमनाय समाव खोला करियानिफ्राय फैनाय गोबां लाख रांनि सिगारेटफोरखौ बोखांनो हायो आरो जाथायजों सोमोन्दो थानाय सानै दायनिगिरिखौबो खानो हायो। हमजानाय सानै दायनिगिरिखौ कुचबिहारनि चन्दन बर्मन आरो सासेखौ बाक्सानि प्रान्जल दास होननानै सिनायथि होदों पुलिस बिफाना। बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमा मोनसे खौरां मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोना बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बादिब्ला बावैसो सान सिगां बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोङाव BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ आरजाथावै बाथ्रा लिरनानै नंखाय खौरां फोसावनाय जादोंमोन। बे आरजाथावै बाथ्रा बुंनानै नंखाय फोसावनायनि हेंथायै BPFनि दैदेनगिरिफ्रा केस थिसननाय जादोंमोन नाथाय बे केसखौ दायो बोखारनानै लाफिननो थाखाय खावलायदों आरो हाग्रामा महिलारिखौ नंखाय बांसावनायनि थाखाय बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंखौ थाबैनो निमाहा बिनो थाखाय खावलायदों बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमनिफ्राय। बेजों लोगोसेनो बिथांमोना इयुनाव सोरबा सुबुं एबा आफादनि सायाव बेबादि आरजाथावै बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायदों आरो इयुनाव जुदि सोरनिबा सुबुंनि माबाफोर
आरजाथावै बाथ्रा बुङोब्ला बिथांमोननि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो बुंथिबावो बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौतमनिफ्राय। चन्डीगढ़नि रायपुराव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला गंसे बास गारि आरो ट्रेलारजों सौग्रावलायनायनि जाहोनाव गासै सा 15 सुबुंफोरा जिउ खहा जादों। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव बास गारियाव गाखोनाय नखरसेनिनो सा 9 सुबुंफोरा दुखुनांथावै जिउ खहा जायो आरो बे थैनायफोरनि मादाव सा 4 गथ'साफोरमोन आरो सा 9 आइजोफोरमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला चन्डीगढ़ रायपुरनि बालुद हाथाइनि साखाथियाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।